लोगोफोर खुलुमबाय दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गोदान मोनसे भिडिअ लाबोबाय आरोना लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै ओमफ्राय दिनै फुङावनो फिसाजोखौ स्कुलाव दोननो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर स्कुलनि टाइम जाबाय ओमफ्राय बे ड्रेसावनो थांगोन आरोना लोगोफोर मानो होनोब्ला स्कुला खाथियावनो बेखौ दोननानैनो फैनांगौ लामा ससेयावनो लोगोफोर बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोरनि फिसाजोखौ दिनै आं ओंखारदों साइकेलजों थांगोन गामियावनो स्कुला हायोमा एसे लांनि ना जाहा बिस्कुट जाबायानो लोगोफोर दा बिदिब्ला जोंहा थांनोसै साइकेलजों थांनि साइकेल गोदान जाहानि बेखौ बेयो दोनबाय बेल लाबोगोन र' जोंहा गोदान ना हनै गलायसै हेन्देल खालामनो बिजाब बाजिखौ बेगनि माबाया जोंहा साइकेलजों थांनाय आरोना लोगोफोर गलायगोन मा नों हायो देना नै फिसाजोआ लामा लागिलांगोन वाव हायोसै आंनि आमाया ना ओइ हेन्देलखौ सिदा ला दे जाबाय दे र' लाखिथ'नाय जा थांदों एबार स्कुलाव ना लोगोफोरनो अरदों जानो थाखाय ना बेजों जानोसै आरोना बेदर गैया नालाय ओमफ्राय नै अला बेखौबो दसे थाना सायनोसै नाखौ सायग्रोनि आरोना लोगोफोर अलखौ नै आं माबायदि हागोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय पेपारबो गानना लाबायनो मानजानो लुगैयो नालाय ओंखायनो ज'जों जुनानै लाखिनानै खावसे बे खावसेल' लोगोफोर ओमफ्राय खावसेखौ जोंनि मामोननि न'आव हरदोंमोन लोगो ओमफ्राय जोंहाथ' जाग्रा रावबो गैया ओंखायनो खावसे गानबाय आरो लोगोफोर दिनै दाउजोंसो जानो लुबैदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दाउथ' गैया मा खालामनो आरो नाजोंनो जानोसै आरो लोगोफोर बिदिब्ला आं हानोसै आंनि संनायखौ बिराद गोथाव मोनो आरोना जोंनि आइया बिखुनजो आरोना लोगोफोर ओंखायनो आंखौ बिनो संनो होलांदों आरोना ओमफ्राय बेखौ दैरुमखौ सुगोन आरोना लोगोफोर ini berubah atau gitu ya gitu Finally लोगोफोर नै हाखांबाय ओमफ्राय बेयाव दैग्रोमखौ होनसै दैग्रोमखौबो फुदुंनानै लाखाबायमोन आं बेयाव दैग्रोमखौ होनानै दसे दोनसै आरोना अला मोनबाय लोगोफोर ओमफ्राय जों नाखौबो एवना लाखाबाय नै Kayliya नै हिजा masih bom lawan mati nunggu bom pura masih ada bom makasih kan deh kayak Papa, lu macam deh salib itu kan lah
थाइलिया बम लाबोदो नै लोगोफोर थाइलिया मा बम लाबोदो हैलै बे सेमथा जानानै थागोन ना अखा सान्दुङाव फोरानजोबना होनांगौ दखन ओइ बे मा बम आरो ओइ बे बाकस गिदिरनिया pakos gedeknya surhi bom बे गिसि हाया दिनबोला आरो गिसि गोजा जोबगोन बे सान्दुं एरै फोराननानै दिन नों बम होनो हायो मा बिजोंने नों बम होनो हायो बिजोंने ने हायो नों बेखौ राननो बेयाव मा दं खुलिनि आं pakosखौ खुलिनाया मा बम बे सिरेनदाय बम गबाय Why? No, ano? Saan? खर'खौ मोजां लागोन kok. Noy. आरो बेयाव जेबो गैला र' इयाव फारानना होनि माखासे ओरै फारानना होजो बेखौ तातावा इतनानै बिजोबा गारा हरजोबगोन बेखौ देरालै Papa. औ C40 थाइलिया वा लोमजानाय हामबाय बम मोननानै Happy Diwali iya Pabili kawin hama Masih dokon. Mabe bom ko pero kuno Baik. Mabe ko labu Dihay bo mo na Nele kafe ne poma. Ini ya dalam tu saya. Mana nung mabaran nu hai sungan nu